भाई दाल लेके पर्सन के सामने लेके खड़ा हुआ है, ठीक है। ये बहन चौथ लोग मादर चौथ यहाँ आदमी पावल है मैं जवाब कैसे दी आदमी खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जितु कार्बि आंलंआव जि गाज्रि मोनसे थासारि मोनसे जितु सिचुएसन जादों बिनि सुंद' आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना थारैनो नोंथांमोना नुगासिनो जितु कार्बि आंलं सोनाब कार्बि आंलं खेरानि होननाय ओनसोलाव जि सिचुएसना जादों जे थासारिया जादों तो बेयो गोबाव समनिफ्रायनो कार्बि आंलंनि सुबुंफ्रा कार्बिफ्रा जितु कार्बि आंलं सिक्स शेड्युल एरियायाव जाय नन एसटिफोरा रायजो खुंदों बा रायजो जाफैदों हा दखल खालामना लानाय बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना दाबि दैखांबाय थादोंमोन आरो बिनि सायाव माने गोबां नारा नाथा बिथांमोना जुजिबोबाय थादोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनैसिम जाथाया माने बिराद गोख्रोंसिन थासारिया माने जाफैबाय आरो तो गोबां माने न' बां सावलायनाय जाबाय तो मेनलि बांसिन गोहोमा गोलैदों बिहारिफोरनि सायाव बिहारि आरो कार्बिफोरनि गेजेराव बे माने दाङाबाजिया बांसिन जादों आरो तो बेजों लोगोसे नोंथांमोनाथ' नुखाबाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिएम तुलिराम रंहां बिथांनि न'खौबो सावनानै होबाय बुफायनानै तो बेवहाय ट्राइबेल फरायसा आफाद दङ ट्राइबेलारि गौथुमफोर दङ आरो रायजो राजाफ्राबो बे खामानिखौ मावदों होननानै दा बेवहाय माखासे बाथ्रा ओंखारदों आरो पलिटिक्सनि माखासे बाथ्रा ओंखारदों तो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो माबायदि थासारि जितु जाथाय जानाय बेफोरनि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायग्रो। मेरे हाथ में देख लाठी है भाई, सिंपल सा बात है। भाई दाल लेके पर्सन के सामने लेके खड़ा हुआ है, ठीक है। ये बहन चौथ लोग मादर चौथ यहाँ का सीएम क्यों भागा हुआ है? बहन चौथ लोग मादर चौथ यहाँ का सीएम क्यों भागा हुआ है? तो बात यहाँ पे बहुत ज्यादा लंबा खींच खाच हुआ है, ठीक है। पूरा हम लोग असम के जितना भी बिहारी है ना सब लोग इकट्ठा हुआ है भाई। आज कार्बी लोगों का मात चुत देंगे हम लोग, जिसका दम है वो रोक के दिखाए, बस वो ब्रिज के बस इस पार आके दिखा दे। জলাই দিছে মোক ইমান মই ইমান কষ্ট কৰি আপনি জানেন কি মই ইমান জিন্দেগি সংঘর্ষ কৰা নাই কি হয় মই জিন্দেগি ইমান সংঘর্ষ কৰা নাই কি হয় মই এই জলাই দিছে মই কি কৰি কাম আপোনালোকে এই ড্রেস তো কি পিন্ধিছে এই ড্রেস তো যদি সুরক্ষা দিবন মার যদি কি পিন্ধিছে ড্রেস তো কি পিন্ধিছে লাজ না লাগে এই মাইকি মানে ইমান কষ্ট কৰি কিনে একটু গুণমান সব জলাই দিছে কি কৰিছে আপোনালোকে কি পিন্ধিছে जो हुआ अभी इसकी कार्रवाई करेंगे। এটা মোরে একটু পুরান করিব পুরান করিব जो है कार्रवाई किया जाएगा। एक्शन लो कार्रवाई नहीं कौन देगा अभी मेरे को कौन बना के देगा सर मैं जिंदगी में इतना मेहनत किया और ना यहाँ का लोग को पूछिए बर्तन धोया दूसरा का कपड़ा धोया कितना किया मैंने किया सर मालूम है ना मैंने कुछ अभी मैं क्या करके बना देगा। मैं क्या करके खाऊं आप लोग सरकार है तो उसके लिए सरकार है उसके लिए चिंता मत कीजिए। जो भी नुकसान हुआ है उसका आप लोग पूरा लिस्ट बना के देखिए देखा जाएगा ठीक है ना भरपाई होगी। कितना भी इंतजार करके अभी यहाँ पे हम लोग हैं सरकार है आपके साथ आपको
কোনে মাৰিছে? এইটো পুলিচে মাৰিছে। উঠনি যে ব্লেংক ফায়াৰ মাৰিছে, এইটো এনেকা মাৰিব পায় নেকি? ব্লেংক ফায়াৰ হ'লে ওপৰত মাৰিব এ কি ঘূৰি মাৰিব পায় নেকি? দোনো ভাঙি মাৰিবলৈ কোনে অৰ্ডাৰ দিছে? মাৰিবলৈ কোনে অৰ্ডাৰ দিছে? ব্লেংক ফায়াৰ ৰিস্ক ল'ব লাগিব, চিএম ৰিস্ক ল'ব লাগিব। ব্লেংক ফায়াৰ কৰা নাই, ব্লেংক ফায়াৰ কৰা নাই। ব্লেংক ফায়াৰ কৰিছে নে কৰা নাই? উঠো আপুনিও দেখিছে বন্দুক আৱাজ শুনিছে নে শুনা নাই? সেই সময়তে এনেকা ঘটনা পাই গ'ল 3 জন এতিয়া হাস্পাতাल लाइन थारैनो नोंथांमोना सिचुएशनखौ नुनानै बुजिखाबाय जोबोद गाज्रि तो बेहाय माने दखान गला सावजानाय माखासे आइजोफोरा गाबदों आरो जितु नोंथांमोनाथ' नुखाबाय कार्बि आंलंनि सीएम तुलिराम ब्रह्मनि न'खर सावबाय तो बिनि कारनानो जाहैबाय जितु हांगार स्ट्राइक बिथांमोना गोबाव समनिफ्राय सावरायबाय थादोंमोन हांगार स्ट्राइक मोनसे प्रग्राम लादोंमोन कार्बि फरेस्ट आफाद कार्बि गौथुमारिफोर माने गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै तो माने जोबनाय समाव पुलिसफोरा आसाम पुलिसा माखासे दैदेनगिरिफोरखौ लिडारफोरखौ एरेस्ट खालामना लांदोंमोन आरो तो पुलिस स्टेशनाव लांनायनि थाखाय पुलिस स्टेशनावबो बिथांमोना गोबां दावराव खालामहैदोंमोन तो पुलिसनिफ्राय बुंदों बेखौ आरो सीएम तुलिराम ब्रह्मआबो बुंदों जे जितु पुलिसफोरा लांनाय हरनि गेजेराव हमनानै लांदों बिथांमोनखौ माने जास्ट देहा गाज्रि थानायखाय बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट खालामनो मेडिकेलावसो लांदों होननानै बिदि बुंदों ओमफ्राय पाब्लिकफोरा बा रायजोफोरा बुंदों दे बेखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामदों हरनि गेजेराव लांफैदों होननानै दा बेफोरबायदि जादों आरो ओमफ्राय जितु बिथांमोननि जितु थांखियानो जाहैबाय दा नोंथांमोना नुदों दा गोबाव समनिफ्राय बिथांमोना 6 सिडिउल एरियायाव जायफोरा नन एसटि बिथांमोना रायजो जादों हा दखल खालामना लादों बे हिसाबै ट्राइबेल हारियानो बा गावनि थाखानाय जितु 6 सिडिउलनि गोहोआनो जेबो माने पावर गैयै बायदि जाना दं जायफ्रा आउटनिफ्राय हाबनानै 6 सिडिउल एरियायाव रायजो जानाय बैसोर थानायनि थाखाय दा बे थांखिखौ लानानै बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो नन एसटिफोरखौ बा गुबुन बाहेरानिफ्राय फैनानै मेनलि नोंथांमोना नुदों बेहाय तो बांसिन गोहोमा जितु बिहारिफोरनि सायाव जादों आरो बिसोर बायदिया फैनानै हाखौ दखल खालामदों नाथाय जोंनि 6 सिडिउल एरियानि जाय ट्राइबेलफ्रानो बेवहाय जेबो गोहो गैयै बायदि पावर गैयै बायदि जानानै दं आरो बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो सोरखारनिसिम माने बे दाबिखौ दिखांबाय थादोंमोन जे जितु नन एसटिफोरखौ एभिक्सन खालामनो थाखाय दा बे माने फैयै फैयै दा थासारिया माने जोबोद गाज्रिसिन जाबाय आरो जितु तुलिराम ब्रह्मनि न'खौ सावनो थांनायाव माने पुलिसफोरा फायरिं होदोंमोन बेवहाय माखासे सेंग्राफोरा बा स्टुडेन्टफोरा माने आथिङाव गुलि नांदों आरो जोखोम जादों दा खौ लानानै गोबां रागा जोंदों नोंथांमोनाथ' नुखाबाय तो माने जाथाया गोबां आरो बेवहाय माखासे बाथ्रा ओंखारदों जितु कार्बि आंलंनि सीएमआबो बुंदों आरो माखासे कार्बि आंलंनि जितु गभर्नमेन्ट बीजेपी गभर्नमेन्टनिफ्राय बुंदों जे बेहाय जितु जाथायखौ खालामदों जे सिचुएशना जादों बियो डाइरेक्टलि माने पलिटिक्सनि आखाइ दङ तो मेनलि कार्बि आंलंआव कंग्रेसखौ लानानै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आरो कंग्रेसनि आखाइ दङ होननानै बिथांमोना बुंदों जेरै जोंनियावबो माने बेफोरबायदि पलिटिक्स इशु जायो दा बै कार्बि आंलंआव जितु सिचुएशन जादों तो पाब्लिकफोरा खालामदों रायजोफोरा खालामदों कार्बि फरायसाफोर बेहाय जेनजेटबो दङ स्टुडेन्टफोर तो बिथांमोना खालामनायाव बेखौबो माने पलिटिक्स होननानै बेबायदि बुंदों आरो दा बे माने सब माबायावनो पलिटिक्स जायोसै आरो दाना बेफोरबायदि तो बेवहाय नोंथांमोना मा सानो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांना कमेन्ट खालामना होदो नोंथांमोना बयबो बुजिखायो जानांगौ।